हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। नैबे भिडिअखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो गोजोन बेलासे। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। दिनै नैबे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों खायदा गोरों। बियो मोनसे कमेडि शर्ट मुभि। दासिमहालागै बे भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक खालामदो लोगोफोर। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों अनिल नार्जारि, रैसु, जयन्त, निजेन्द्र आरो सानरहि। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डायलगानो जादों अनिल नार्जारि। लोगोफोर दासिमहालागै फुल नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सनास्रि बसुमतारि। नैबे गोदान बड' शर्ट मुभिया जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लादो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों SN प्रडाक्शन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान बड' शर्ट कमेडि मुभिखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोननाव बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैबाय थानो नाजागोन। नोंथांमोना जुदि न'आव थानानै मबाइलजों अनलाइन अर्डारिं खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव वाट्सएप ग्रुपनि लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना बे वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन आरो नोंथांमोना अर्डारिं खालामनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामनानै हर।